যতन सारि गाहाम हामबाय चीनी सिमना ब्लक कमिटी बाय जगालिजात जों वान सुलायमानि खाना चीनी नेशनल हाईवे नो ब्लकेट खायनानै 12 घंटानि बागै তিনি एसडीएम मोहनपुर ब अनुरोध खालायखा जे 5 तारिखआव जेहेतु रिव्यू मीटिंग दङ जत एमएलए ईएम जत मिनिस्टार वेस्टनि प्रतिनिधि जेहेतु मीटिं नाय आजागाव सालायजाकनाय आबनि बागै जोंनो समय रेखा जोंनो 10 दिन समय रेडी अबनि बिसिङाव जों साबुं सेगनाय बागै जायतनाय एवं बरबाय कक सालायनाय बनि बागै खानानि जेखिनि जे सुबुल सिंह खवाई लाहार सुबुल सिंह तो खवाई जे लाहार कासुना माने आबो तो उलनि बागै मथाकतनि जाका जत लुकुरनो कयजाओ खानादर आगे नायखाना गारि गुरा फाइदि थांदि कोनो केबे मुं तंलाक केवल लामा रागो कासुनाय तंलाक जत्तनो थांलासि देहनै साहाजाव हामबाय।